Welcome back to BurmalMry YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आव फिन बरायग्रोना लानाय जाबाय। आं दा दंफैयो गुवाहाटी Accoland आव। भिडिअखौ मोजां लानाय जायासै। लोगोफोर भिडिअआबो गोलाव लानाय जाबाय। इन्टारेस्टिं जानाय नंला। होमबाबो नायसाबो नोंथांमोना गुवाहाटी Accolandखौ जुदि मोगथाङाव नुवाखैबाबो नायदो मबाइलावनो। माबायदि मोनखो नोंसोरो गोबां मानसिफोर दुगैनो फैयो। जों जेब्ला थांदोंमोन अब्ला बारा मानसि गैयामोन उनावसो फैदों मानसिफोरा लोगोफोर गथ'फोराबो सानस्रिगासिनो दं एकदम हाजो गुदिखा आरोना गुवाहाटी टाउननिफ्राय बहुद गोजानानो जायो सिरियाखानानिफ्राय बहुद गोजान जायो माने टेक्सि भाराया 500 लायो माजोंबा ओंखारनांगौ माजोंबासो ओंखारहोयो आं एन्ट्रि फिसआ सासेयाव 1000 रुपिस लायोमोन सानस्रिनो रोङा आङो ना लोगोफोर बिराद गाजा गोदो बिराद गियोमोन सानस्रिनो होनबाथाय उफाय गैया ओमफ्राय नै दा बेबो मोनसे गेलेनाय गोजौथारनिफ्राय एकदम बेयाव दैलाव जिरायनानै जुद्रुलांनाय आरो दैजोंना मोजां मोनो हानाखि ओरै जुद्रुलांसिगोन नै हगारना हरबाय थांबाय ओरैनो बै मोनसे बेलुन थांबाय आं आरो सिबो ओइ लासै मोनहैबावगोन बेलुन मोनसे नांथारा थानायनि थाखायनो आं मोनहैथ'नो हायासै मोजां नांदों बिदिनो मोजाङानो गाज्रि नङा बिदिनो बेरायबाय थानो हाया आरो गोबावजों खनसे थांजायो बोसोराव बोसोरसे बोसोरनै उनाव थांजायो बेखिनियानो जाहैबाय ड्रेस सोलायग्रा ड्रेस चेन्जिं रुम हिनजावफोरनिया आलादा जायो हौवाफोरना आलादा